गासै बुहुमनाङै जा कर'ना जिउसानि कर'ना भाइरासनि मोनसे साग्लोबनाय माबा जादों। दा बेखौ लानानै भारत सरकार बा आसाम सरकारा 21 सान लकडाउन बा बन्दनि दिन जि घोषणा खालामदों। बेनि थाखाय गुबुन गुबुन जायगानि अनगायैबो उरियामघाट रेंमा ओनसोलनि गोबां गैजारोङै न'खरफ्राबो सानफ्रोमबोनि जानाय लोंनायनि थाखाय गोबां असुबिदा जादों। दा बेनि थाखायनो मैयाबो सुरभटारनि सासे फालांगिगिरि समाज सिबियारि जीवन सतीनि दैदेननायाव उरियामघाटनि सिलुनजान ओनसोलाव फ्राय 100 न'खराव जोङो अनसुंथाइ जानाय लोंनायनि आदार होहोदों। आरो दिनै उरियामघाट ओनसोलनिनो मधुपुर गामिनि सासे महम्मद सैफुल आलीनि मददजों जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद उरियामघाट बा गुलाघाट आरो धनसिरि बड' वेलफेयार एस'सियेसना बिथांनि मददजों खमैबो 26 न'खराव रेंमा आन्सलिकनि जयन्तिपुर, आजारगुरि, जरपुखुरि, तामुलपुर, जरदलं, सान्तिपुर, सेतनापुर बायदि गामिखौ लानानै 60 न'खरनि दुखुथिया न'खरफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। आरो बे अनसुंथाइनि गेजेरजों बे साननैसोआव जाय न'खरफोरा दिनै जानाय लोंनायनि थाखाय अलखदाव गोलैदोंमोन बिथांमोनखौ जों सुंथानो थाखाय बे मददखौ होदों। आरो जों बिथांमोनखौ बेनि गेजेरजोंनो खावलायदों जे भारत सरकारा दिनैनि समाव जाफोरखौ बिथोन होदों जे बे बेरामनिफ्राय जानगाराव थानायनि थाखाय जे न'खरनिफ्राय बाहेरायाव ओंखारै गुबुन मानसिजों कोनो सोमोन्दो लाखियै बेबादिनि थाखाय बेनिखायनो जोंनि गासै बर' हारिनि मानसिफोरा बा रायजो राजाफोरा जाहाथे न'निफ्राय ओंखारालासिनो सरकारनि बिथोनखौ गनायनानै जे बे बेरामनिफ्राय रैखाथि मोनो बे मा होनगोन बेखौ जिउसानिफ्राय रैखाथि मोनो बेनि थाखाय जों बयखौ बर' हारि रायजो राजाखौ खावलायदों। आरो जों बेखिनिखौनो दिनैनि दिनाव बिथांनि मददजों जों रायजो राजाखौ अनसुंथाइ होनाय जाबाय।